दिनै 4 जानुवारि खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव आकाशबाणी क'क्राझार मिरुनि 10 किल'वाट गोदान FM ट्रान्समिटारखौ मैया नेमखान्थि बायदियै गुवाहाटीनिफ्राय भिडिअ कनफारेन्सनि जोहै बेखेवनाय जायो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यनि नुजाथिनायाव खारिथि आरो फोसावथाइ मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ आसारखान्थि बायदियै आकाशबाणी क'क्राझार मिरुनि 10 किल'वाट गोदान FM ट्रान्समिटारखौ बेखेवो। बे फालिथायाव क'क्राझारनि बिगियान फरायसालिमानि अडिट'रियामाव मोनसे हाबाफारिबो खुंनाय जादोंमोन, जेराव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुंफोरा भिडिअ कनफारेन्सनि जोहै बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि जोबनायाव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ दिनै बड'लेण्डनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान होननानै बेनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, फोरमायथि आरो फोसावथाइ मन्थ्रि अश्विनी वैष्णव आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावहरो। बड'लेण्डनि सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो आकाशबाणी क'क्राझार मिरुनि गोहोखौ बांहोनो दाबि खालामबोगासिनो दंमोन आरो दिनै बेखौ सुफुंबाय होननानै दानिफ्राय आकाशबाणीखौ हादोर आरो गुबुन हादोरनि गेजेरजों थि समाव क'क्राझार सेन्टारनि गेजेरजों खोनानो मोनगोन एबा थि समाव एफएमनि गेजेरजों सोरखारि थिसननाय फोसावनाय जायगानि खौरां रंजानाय हाबाफारि खोनानो मोनगोन। बे फालिथायाव नुजाथिनाय रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया बुंदोंमोन दि दानिफ्राय आकाशबाणी क'क्राझार मिरुआ 70 किल'मिटारनि बेंखन ओनसोलखौ आवग्रिगोन। बियो गोदान बोसोराव मोनसे मोजां अनथोब होनना बुंनानै एमपि रोनगोरा नार्जारिया बेनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, फोरमायथि आरो फोसावथाइ मन्थ्रि अश्विनी वैष्णव आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावो। खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथिनि फिननायाव एमपि रोनगोरा नार्जारिया बुंदों दि नसुंसेनि हादोर भुटान गेलेफु मेगासिटि जागोन। गिबि खेबनि थाखाय क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेफुसिम गंसे ट्रेन खारगोन आरो बियो क'क्राझारनिफ्रायनो खारगोन। बेखौ सिगांनिफ्रायनो नायदिंनाय गनायथि होनाय जाबाय आरो दा हा आरजिनाया सोलिगासिनो दं। हा आरजिनाया आबुं जानायनि उनावसो लुनायनि खामानिया जागायजेनगोन। मख'नो गोनांदि क'क्राझार बिगियान फरायसालिमानि अडिट'रियामाव आलारि बाथि फोजोंनानै जागायजेननाय बे हाबाफारियाव क'क्राझारनि लकसभानि सांसद जयन्त बसुमतारी, रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो पद्मश्री बान्था मोननाय डक्टर मंगलसिं हाज'वारिया बाहागो लादोंमोन। नैथियाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय, ट्रेननि सौग्रावनायाव सासे आइजोनि जिउ खहा। बे जाब्रबथाया शुक्रबार सानखालि धुबुरी जिल्लानि गौरीपुर गेरामारिनि 6 नं ब्लक ओनसोलाव जायो। ट्रेननि बे जाब्रबथायाव थैनाय आइजोआ दांकिसारनि 55 बोसोर बैसोनि आम्बिया बिबि। आम्बिया बिबिया सिलिगुरिनिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय मालगारि ट्रेनजों सौग्रावनायनि जाहोनाव जिउ गोमायो। गौरीपुर पुलिस आरो रेलवे पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैनानै गोथै सह'खौ बोखाङो आरो पस्टमर्टेमनि थाखाय धुबुरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरो। थामथियाव आसाम कंग्रेसनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि आरो बारग' मन्थ्रि रकिबुल हुसेना मोनसे दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होदों आरो बुंदोंमोन दि आरोबाव बोसोरसेनि उनाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामनि राजखान्थिनिफ्राय गोमालांगोन। बे बिबुंथिफोरा रायजोनि राजखान्थियाव गोदानै सावरायनाय आरो दान्थे-बिदान्थे जाहोजेनदों। रकिबुल हुसेना बुङो, आसामनि सुबुंफोरा गिबि मन्थ्रिनि हाखु-दाखु आरो बोखावनाय खान्थिफोराव हाहाकार जागासिनो दं। गिबि मन्थ्रिया जेरैबादि लोरबां नोजोरजों गासैखौबो दिन्थिदों, बेनि जोबथा थाखोआ बोसोरसे दंबावो। 2026 मायथाइनि बिसायख'थियाव बिजेपिनि जेननाया रोखा। बिथाङा अजद होबावो दि रायजोनि बिजेपि सोरखारा खान्थियारि आयदाफोरनिख्रुइ राजखान्थियारि एजेन्डाखौ गनायथि। सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय सावरायजानाय बांसिन मावथांखिफोरा दासिमबो आबुं जायाखै। एनआरसि होखारनाय हाबाफारि बायदिनि मुङाव समाजनि मोनसे थाखोनि गाज्रि गोहोम खोख्लैनो नाजागासिनो दं। बेफोर अजद होनायनि सायाव बिजेपिनि फिनजाथाय। बिजेपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बिबुंथिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया बुंदों, कंग्रेसआ आबुङै ओंथि गैयै जाबाय। त्रिपुरा, मेघालय, नागालेन्ड आरो लोगोसे आसामनि सुबुंफोरा बिसोरनि बाथ्राफोरखौ फोथाया। भाजपा नेताओं का दावा है कि मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मा के नेतृत्व में आसाम विकास के नए उत्थान पहुंच रहा है। बे बिबुंथिया बिजेपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनिफ्राय गोब्राब फिनजाथाय सोमजिहोदोंमोन। रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया बुंदों, कंग्रेसआ आबुङै ओंथि गैयै जाबाय। त्रिपुरा, मेघालय, नागालेन्ड आरो आसामनि सुबुंफोरा बिथांखौ फोथाया। बिजेपिनि नेताफोरा दाबो
दाबि खालामो दि असमनि मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसामनि जौगानाया मोनसे गोदान महर लादों। ब्रैथियाव, असमनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि जाय सुबुंफोरा 2014 मायथाइयाव एनआरसिनि बिखान्थियाव आर'जलाइ होआखैमोन बिसोरनो आधार कार्डखौ होनाय नङा। गिबि मन्थ्रिनि बिबुंथिया रायजोआव मोनसे सोमावसारनाय सोमजिहोदों आरो गुबुन गुबुन दोलो आरो आफादफोरा बे बिथिङाव फिनजाथाय होदों। गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन दि आधार कार्डआ खालि आरजाथाव नोगोरारिफोरनि थाखायल', जायफोरा 2014 मायथाइयाव एनआरसि बिखान्थियाव आर'जलाइ होआखै बिसोरखौ आसामनि थागिरि महरै गनायथि होनाय जानाय नङा। बे खान्थिया आसामनि हारिफोरनि मोनथायखौ रैखाथि होनो रादाय होनायनि बाहागो। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि बे खान्थिया आयेन बेरेखा हाबफैग्राफोरनो मोनसे गोख्रों खौरां दैथायहरदों, मानोना आसाम सोरखारनि बायदिब्ला एनआरसिनि फारिलाइआ गासिबो अरायथा थाग्राफोरनि थि खालामनायनि बिथा। एनआरसिनि बायजोनि गासिबो सुबुंफोरा एखे बिबांनि रां मोननाय नङा, नाथाय बे कार्डनि गेजेरजों सोरखारि मुलाम्फानि मोनथायखौ रैखाथि होनाय जायो। दान्थे-बिदान्थे आरो सोंखारिनाय बे थासारिनि सायाव गोबां हानजाफोर आरो आफादफोरा फिनजाथाय फोरमायनाय जादों। बेरेखा दोलो, कंग्रेस आरो एनआइइउडिएफआ बुङो दि बे खान्थिया सुबुंफोरनि गेजेराव गावस्रालायनाय सोमजिहोगोन। बे थिरांथाखौ सुबुं मोनथायनि सायाव गाग्लोबनाय महरै बाहायनाय जादोंमोन। सुबुं समाजारि आफादनि थावनि, माखासे समाजारि आफादफोरनि एनआरसिखौ नायबिजिरफिननो आरो बांसिन फोरमायथि होनो थिननाय जादों। गोबां सरासनस्रा नोगोरारिफोरा बे बिथांखिनि सायाव गलाय-गथाय फिनजाथाय फोरमायदों। सुबुंफोरनि मोनसे बाहागोआव जाय सानो दि गोरोबलायैया आयेन बेरेखा हाबफैनायखौ होबथानायाव हेफाजाब होगोन, माखासे गिनाय दं दि गोरोन्थि फोरमायथिनि थाखाय गोबां मुंफोरखौ बोखारनाय जानो हागौ। बाथियाव, दुधनीआव राभा हासं गावखुंथाय गौथुमनि गोदान सेक्रेटारियेटखौ बेखेवनानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक सुबुंफोरनि गावजों गाव सोरखारि आरो रैखाथि गायसननो थाखाय गावनि रादायखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन। बे फालिथायाव गिबि मन्थ्रिया सन्देह गोनां सुबुंफोरखौ होखारनायनि सायाव गोख्रों बिबुंथि होयो, जायनि जाहोनाव ओनसोलनि राजखान्थियारि सावरायनायनि बिसय जादों। गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। गिबि मन्थ्रिया रोखा खालामदोंमोन दि हारिसायारि बेल्ट आरो ब्लकफोराव रावबो सानथांखि गैयै जिउ खुंनाय एबा सन्देह गोनां सुबुंनि थाखाय जायगा गैया। आं गासिबो आरजाथाव नङै थागिरिफोरखौ होखारनानै थागिबि सुबुंफोर आरो ओनसोलनि रैखाथिखौ रोखा खालामगोन। लोगोआव बेखौबो मख'नाय जादों दि ओनसोलनि हा आरो सम्पदफोरखौ ओनसोलारि सुबुंफोरा रैखाथि होगोन। गिबि मन्थ्रिया बे आगानखौ संजिरजों होजानाय मोनथायफोरखौ रैखाथि होनो थाखाय मोनफ्रोमबो सोरखारनि बिबान होनना बुंदोंमोन। राभा हासं सेक्रेटारियेटखौ बेखेवनानै गिबि मन्थ्रिया ओनसोलाव लानाय जौगालु राहाफोरनि बागै फोरमायो। बे ओनसोलाव सोलोंथाय, सावस्रि आरो बिथायारि सानज'थाय जौगाथायनि थाखाय गोबां रांबावजा गनायथि होनाय जादों। गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोन दि गोदान नेहाथारिख'आ हारियारि गोरोबलायनाय आरो ओनसोलनि जौगानायखौ बांसिन गोख्रोंथि होगोन। गुबैयै मावसाफोर आरो आबादारिफोरनि जौगानायखौ दावगाहोनाय जागोन। गिबि मन्थ्रिनि होखारनायनि फोसावनाया राजखान्थियारि दुंहाव थासारिखौ बांहोदों। थागिबि आफादफोरनि मदद। बे आगाना थागिबि आफादफोरनि रैखाथि आरो मोनथायनि थाखाय गोनांथार। कंग्रेस आरो एआइडिएफआ अजद होदों दि बे खान्थिया राजखान्थियारि मुलाम्फाखौ सुफुंनो थाखायल'। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।